आसाम हिस्ट्रि रिभिजन 4 लोगोफोर जानो गोनां आनजादनि थाखाय रिभिजनखौ आङो लानानै फैबावबाय। बियो जोंना रिभिजन 4 आसाम हिस्ट्रिनि रिभिजन 4 बेयाव गासै मोन 20था इम्परटेन्ट कुइसनखौ बासिनानै होनाय जादों। नोंथांमोना 20थानि मादाव बेसेबां हायो बेखौ कमेन्ट खालामबानो जाबाय। लोगोसे खावलायखानाय जायो लोगोफोर बेयाव एक्सप्लेन खालामनाय जानाय नङा, खालि कुइसनखौ फरायनानै बिनि कारेक्ट एन्सारखौल' बुंलांनाय जागोन। अब्ला फैदो जोङो फारि फारि नायलांनोसै। बा 1 नम्बर कुइसना नोंथांमोननि स्क्रिनाव बेयाव बुंदों कुइसना नोंथांमोना नायनानै लादो। गाहायाव मख'नाय बबे बेसादखौ भास्कर बर्मननिफ्राय हर्षवर्धननो आनथोब महरै दैथायहरनाय जायाखैमोननो? होमबा बे मोनब्रै अपसननि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार बि, मैदेरफोरखौ एबा 11 बेयो। होमबा अपसन नाम्बार बिआ बेनि कारेक्ट एन्सार। दाना फैदो कुइसन नम्बर 2। कुइसन नम्बर 2आव नोंथांमोननि स्क्रिनाव बर्मन राजफोलेरनि जोबथा राजाया सोरमोन? होमबा बेयाव मोनब्रै अपसन दंखायो। बे मोनब्रै अपसननिफ्राय बेनि कारेक्ट एन्सारखौ नोंथांमोना बासिदो आरो आं बुंनायजों मिलायनो नाजादो। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार डि, भास्कर बर्मन। अपसन नाम्बार डिआ कारेक्ट एन्सार। दाना फैदो कुइसन नाम्बार 3आव। कुइसन नाम्बार 3आव बुंदों गाहायाव होनाय बबे जुनारखौ कामरुपनि गोदो गोदायनि राजाफोरनि राजफोलेरारि नेरसोन महरै बाहायनाय जादोंमोन? होमबा मोनब्रै अपसननि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार बि, 11 एबा मैदेर। दाना फैदो कुइसन नाम्बार 4। कुइसन नाम्बार 4आव बुंदों गिबिसिन कामाख्या थानसालिखौ सोरनि खुंथायनि समाव लुनाय जादोंमोन? The earliest Kamakhya temple was constructed during the reign of होमबा मोनब्रै अपसननि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार सि, मेलसा डाइनास्टिनि समाव लुनाय जादोंमोन। दाना फैदो कुइसन नाम्बार 5। कुइसन नाम्बार 5आव दङ कामरुपाव पाल राजफोलेरनि गिबि राजाया सोरमोन? The first king of the Pala dynasty in Kamrup was होमबा बेनि अपसननि मादाव कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार डि, ब्रह्मपाला। दाना फैदो कुइसन नाम्बार 6 रिभिजनाव दङ पाल राजफोलेरनि जोबथा खुंगिरिया सोरमोन? Who was the last ruler of the Pala dynasty? होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार डि, जयपाला। बेबो इम्परटेन्ट कुइसन लोगोफोर। दाना फैदो कुइसन नाम्बार 7। कुइसन नाम्बार 7आव बुंदों गोदो गोदायनि आसामाव गाहाय आबादा मामोन? बेखौथ' जों बयबो मिथिखागौ। मोनब्रै अपसन दङ बेयाव नै कक'नाट, बार्लि, राइस, वेट। होमबा बेनि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना राइस, अपसन नाम्बार सि। दाना फैदो कुइसन नाम्बार 8। कुइसन नाम्बार 8आव नोंथांमोननि स्क्रिनाव गोदो गोदायनि समाव सा सानजा भारतआव बयनिख्रुइबो गोजामसिन आरो मुखुबसिन जायगाया मामोन होननानै सोंदों। होमबा मोनब्रै अपसननि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार ए, प्रगज्यतिसपुरा। दाना फैदो कुइसन नाम्बार 9। कुइसन नाम्बार 9आव दङ नै हिउएन सांआ 1640 खृष्टाब्दआव आसामआव दावबायफैदोंमोन। बिथांखौ राजाया बरायदोंमोन। होमबा सोर राजाया बिथांखौ बरायदोंमोन आरो आसामाव फैनाय समाव? हिउएन सांग भिजिट आसाम इन 640 CE। He was received by the king। सोर राजाया बेखौ रिसिभ खालामदोंमोन? मोनब्रै अपसन दंखायो नै। होमबा बे मोनब्रै अपसननि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार बि, कुमार भास्कर बर्मनआ बेखौ रिसिभ खालामदोंमोन। दाना कुइसन नाम्बार 10। आसामाव गिबिसिन मुस्लिम गाग्लोबग्राया सोरमोन? Who was the first Muslim invader in Assam? बा कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार बि, बख्तियार
खिलिजि। दाना कुइसन नाम्बार 11 आव दङ बक्तियार खिलिजिया सासे सोरनि रौनिया जेनेरेलमोन? बक्तियार खिलिजि वाज ए मिलिटारि जेनेरेल अफ दा सोरनिमोन? कुतुबउद्दीन आइबक। बा अपसन नाम्बार ए आ बिनि कारेक्ट एन्सार। एन्सारा कुतुबउद्दीन आइबक। दाना फैदो कुइसन नाम्बार 12 आहम साम्रायजोनि गायसनगिरिया सोरमोन? हु वाज द फाउन्डार अफ आहम किंडम? सुकाफा ना सुतेपा ना सुबिनफा ना सुकाम्फा? होमबा बेनि कारेक्ट एन्सार जागोन अपसन नाम्बार ए सुकाफा। दाना कुइसन नाम्बार 13 आहमफोरा गुबैयै बबेनिफ्राय फैदोंमोन? दा आहम अरिजिनालि केम फ्रम मंमाव ना आख्रान ना रागिन ना फातखाय? होमबा बेनि कारेक्ट एन्सार जागोन अपसन नाम्बार ए मंमाव चाइना। दाना कुइसन नाम्बार 14 कुइसन नाम्बार 14 आव फैदों आहमफोरा बबे बोसोराव ब्रह्मपुत्र सेरफाङाव हाबदोंमोन? दा आहम इन्टार दा ब्रह्मपुत्र भेलि इन द इयार माला हाबदोंमोन? मोनब्रै अपसननि मादाव बेनि कारेक्ट एन्सारखौ नोंथांमोना बासिदो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सार जागोन अपसन नाम्बार सि 1228 AD आव। दाना फैदो कुइसन नाम्बार 15 कुइसन नाम्बार 15 आव दङ ब्रह्मपुत्र हायेनाव हाबनाय समाव सुकाफाया गाहायाव होनाय बबे मोनसेखौ लाबोआखैमोन होननानै बुंदों? Which one of the following was not brought by Sukapa when he entered Brahmaputra Valley? बा बेनि कारेक्ट एन्सार जागोन अपसन नाम्बार बि डाइभाइन फर्स। कुइसन नाम्बार 16 आसामाव लिरनाय बुरानजिखौ सोर सिनायथि होदोंमोन? हु इन्ट्रड्युस दा बुरनजि रिटेन इन आसाम? आहम ना कच ना कसारि ना बयान? बेनि कारेक्ट एन्सार जागोन अपसन नाम्बार ए आहमफोरा सिनायथि होदोंमोन। दाना कुइसन नाम्बार 17 आहम राजाफोरखौ बिबुंथि होनो थाखाय मा बिबुं बाहायनाय जादोंमोन? What was the title used to address the Ahom king? सम्राट राजान महाराज ना सोरगोदेव? होमबा बे मोनब्रै अपसननि मादाव बासिदो नोंथांमोना बबेखौ कारेक्ट मोनो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सार जागोन अपसन नाम्बार डि सोरगोदेव होननानै बिमुं होदोंमोन। दाना कुइसन नाम्बार 18 बबे बोसोराव सुकाफाया सरायदेवआव आहम राजथावनिखौ लुदोंमोन? इन हुइच इयार सुकाफा बिल्ड दा आहम केपिटेल एट सरायदेव? मोनब्रै अपसननि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार सि 1253 आव। दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 19 आसामाव आहम साम्रायजोनि गिबि राजथावनिया बबेयावमोन? हुइच वान वाज द फार्स्ट केपिटेल अफ दा आहम किंडम इन आसाम? गड़गांव सरायदेव ना जरहाट ना शिबसागर? बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार बि सरायदेवआनोमोन। दाना जोबथा कुइसन नाम्बार 20 कुइसन नाम्बार 20 आव नोंथांमोननि स्क्रिनाव जेब्ला सुकाफाया आसामाव फैदोंमोन अब्ला मरानफोरनि राजाया सोरमोन? हु वाज द किं अफ मरान व्हेन सुकाफा केम टु आसाम? बादुसा ना थाकुमथा ना मावलिं ना बुवारी? बेनि कारेक्ट एन्सार जागोन अपसन नाम्बार ए बावदुसा आनो मा मरानफोरनि राजामोन। होमबा बेखिनियावनो जोब्बाय। नेक्स्ट भिडिअखौ नेनानै था लोगोफोर। थेंक इउ।